फाउन्डेसन दे त्रिपुरा मथानि आबनि फ्लेग हस्टिं खालामनायनि सिगां दंलायो गोनां गैया महोदय सिलिगुड़ीर पार्टी फ्लैग उत्तोलन खाई सिंह पालिनायखौ ताई विभिन्न प्रग्राम ने बिसुंति जेमन हस्पिटाल मागो फल बा मिस्टी भितर बागलायमोन ताई स्कूल खाता कलम बागलायमोन बिसुंति जों प्रग्राम सेलिब्रेट खायदों तायमोन दाबो उनाव लास्ट खाय दाबो सिंह कलेज नि जुबतारानि सिंह लोकेशरा चौबीसरा ऐसे पकड़ भी लिखाई दो बेताई सिनियो आमचे सिनिया सारा तीर्थावनो और फाउंडेशन बेनर विभिन्न प्रग्राम हजागै दङ एवं हल सभा निहैते सुरुथाय रेल निहैते सुरुथाय बा गोबांमा कर्मी रक बा जे वारियार रक गोबांमा रोखोमनि प्रग्राम खाय दङ कम्बल बागना हैते सुरुथाय बाक्सा जायगा ब्लाड डनेशन केम्प खाय दङ बाक्सा जायगा मिस्टी बागलाय दङ बा बाक्सा जायगा बाजार परिष्कार खेली दङ माने विभिन्न प्रग्राम खेली दङ मटर बिदिनो फाउंडेशन दङ त्रिपुरा आसेमन सानती तम कक जम तन हासिन आंगमन हास्तिनि जो तो कसदा कोनि गुरनाव म केसामनि जों बुबाग्रानि लगी जों लगी मारना एवं जों जे 4 बছর ধরে লগিরি तमनि कोन हातिनो जों फानकराके फानसाके कोन कुपि फानरिमा तंनाय कारण कि बुबाग्राना एकमात्र बर जे बरनि बिसिनि सिमान एसोसिएशन खालामनाय ए बुबाग्रा जों जत कसदा कोन साहा कारनाय अमन जत फानसामा तंनाय ए सयजों जंगबि मा तंनाय कारण कि बुबाग्रानि बिसिनि अनेक कटन मान थाइसो सिमाना तंनाय